Nagirw Ag ahsayo nोंनि onai mwnha nोंनि गोसो हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव बर'नि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि दिनैनि आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअ'खौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोन। आंनि दिनैनि सेथि आपडेटआनो जादों फानजा सिने प्रडाक्शननिफ्राय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा गोदानै मिउजिक भिडिअ' लानानै फैदों। बे मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जादों नागिरो आं। बे मिउजिक भिडिअ'खौ बिथांमोनहा बावैसो सिगाङाव रिलिज खालामना होबाय। बे मिउजिक भिडिअ'आव फाव दिन्थिदों लाचित बर' आरो आलारि स्वर्गियारी। मेथाइखौ रोजाबदों अमर बसुमतारी। लिरिक्स डाइरेक्शन आरो टन बियाम नार्जारी। मिउजिक डेरा एक्स बर'। कनसेप्ट डाइरेक्शन करिय'ग्राफि लिसान रामी। मेकआप रेखा बसुमतारी। डिअपि मालेन नार्जारी आरो इलुम एडिटर मालेन नार्जारी। पस्ट प्रडाक्शन दोहौ माल्टिमिडिया स्टुडिअ'। प्रडिउसार निजोरा बसुमतारी। लोगोफोर, गोदानै ओंखारनाय बे नागिरो आं मिउजिक भिडिअ'आ थारैनो सोमोनांथाव, बाख्नायजाथाव, ओंथिगोनां, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय, नायबाय थाथाव मिउजिक भिडिअ' लानानै फैदों। नोंथांमोनहा दासिमहालागै नुवाखैबा फानजा सिने प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। बिथांमोननि चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। आंनि दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौ अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान आपडेट लानानै फैबाय थागोन।